खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां मेगननि जेंनाजों भुगिनानै थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाय सुबुंफोरा मेगननि जेंनायाव गोग्लैनानै दं आरो रां गैयैनि थाखाय फाहामथाय लानो हायाखै बिथांमोननि थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि चिरां ओनसोलनि जाय रायजो राजाफोरा मेगननि जेंनायाव गोग्लैनानै दं बिथांमोननि थाखाय रुनिखाता आरो हाथिसार ओनसोलाव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनो थाखाय आखायाव लादों। जुन दाननि 7 अक्ट'आव रुनिखातानि हिरिम्बा हलाव आरो जुन दाननि 8 अक्ट'आव हाथिसारनि PHC प्लेग्राउन्डआव बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखाय थि खालामनाय जादों आरो फुंनि 9:00 बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनाया सोलिगोन होनना फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। लोगोसे फोरमायबावनाय बायदिब्ला अदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालयजों लोगो नांनानै बे बेसेन नाङै मेगननि फाहामथायखौ लानाय जादों आरो मेगननि चेकआप खालामखांनायनि उनाव जाय जायखौ अपारेसन खालामनांगौ जागोन बिथांमोनखौ गासै 10 ग्रुप खालामनानै अदालगुरियाव लांनानै अपारेसन खालामनाय जागोन होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। आरोबाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय जेनाखि चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव गोलैनानै दं सिरियास प्रब्लेमाव गोलैनानै दं बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे गोनांथार इनिशिएटिभ लानो नागिरदों। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना सिरियासलि मेगननि बेमाराव गोलैनानै दं बिथांमोननि थाखाय जोङो रुनिखाता ओनसोलाव आरो हाथिसार ओनसोलाव मोननै जायगायाव फ्रि आइ चेकआपनि 7 तारिखआव रुनिखातायाव हिरिम्बा हलाव आरो 8 तारिखआव हाथिसाराव PHC प्लेग्राउन्डआव जोङो थिग खालामनाय जादों। फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो बे जेनाखि फ्रि आइ चेकआप बियो सोलिगोन। अदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालयजों लोगो नांनानै जोङो बे फ्रि आइ चेकआपखौ बानायनाय जादों आरो चेकआप खालामखांनायनि उनाव जाय बिथांमोनखौ जोङो अपारेसन खालामनांगौ होननानै जेब्ला मोनबाय बिथांमोनखौ जोङो फेस वाइज गासैखौबो 10 जन खरि टेस्ट खालामनानै जोङो अदालगुरियाव लांनानै अपारेसन खालामनानै लानानै फैगोन आरो आसा खालामो जोंनि चिरांदुवार ओनसोलाव थानाय गासैबो मेगननि बेरामाव गोग्लैनानै थानाय रायजो राजा बिथांमोना फैगोन आरो चेकआप खालामनानै लागोन। केम्पआ जोङो रुनिखातायाव हिरिम्बा हलाव 7 तारिखआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन आरो हाथिसारनि PHC प्लेग्राउन्डआव फुंनि 9टानिफ्राय जागायगोन 8 तारिखआव। दा जोंना बेनो थांखिया चिरांदुवार ओनसोलाव जाय बिथांमोना फैसा गैयैनि थाखाय अपारेसन खालामनो हायाखै मेगन नुवाखै बिथांमोनहा थारमाने सासेबो मेगन नुवाबालानो थानो नाङा। जोङो थांनाय सप्तायाव 7 अपारेसन खालामनानै लाबोबाय जाय बिथांमोनहा 3 बोसोर 4 बोसोर फैसा गैयैनि थाखाय अपारेसन खालामनो हायाखैमोन आरो बिथांमोनहा 3-4 बोसोर जेबोखौनो नुवाखैमोन। बुंनो थाङोबा बिथांमोनहा खानाखौनो जोङो बुंनांगौमोन। दा अपारेसन खालामखांनायनि उनाव बिथांमोना बे जेनाखि सोमखोर जेनाखि जोंनि समायना बुहुम बेखौ बिथांमोना नुफिननो हाबाय। जाहाथे जोंनि चिरांदुवारनि जेसेबां बेबायदि प्रब्लेमाव भुगिनानै दङ बिथांमोना सासेबो बेबायदि मेगननि प्रब्लेमाव जुजिनांनानै थानाङा बिनि थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। अपारेसना 100% फ्रि। जोङो चेकआपनि थाखायबो उनाव लांफिनो अपारेसन आरो ग्लास आरो मेडिसिन आरो चेकआप लांफिनबावनो गासिबो फ्रि अफ कस्टआव बानायनाय जागोन। बाहाय खुनु थाइसेबो फैसा होनाङा। दा बिनि थाखायनो आं गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों लैहोर फैनांगौ आरो गाव गावनि मेगननि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै लानांगौ। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।